रायजोफोर आं दिनै ओरैबायदि सिमां नुदोंना एकदमबारे माबाखौ मा होनोमोनलाय मिथि एक्ट्रिसखौ माबा रिक्सा गारियाव सालायनानै गौरां पार्कखौ बेरायनाय सिमां नुदां रायजोफोर गाज्रि मोननो नाङा आंनि सिमांखौ आं दिनै खिथाबाय एकदमबारे मिथि एक्ट्रिसखौ बे रिक्सायाव आरोखि बे साइकेलनि रिक्साया बेयाव दिखांनानै गौरां पार्क बेरायनाय नुदों आङो ओमफ्राय मिथिया आंनिफ्राय बिराद मेथाइ जादों आरोखि सिमांसो गाज्रि मोननो नाङा मिथि सिमांसो ओरैबायदि सिमां नुदों आङो चावमिन जाहोदों मम' जाहोदों ओमफ्राय फ्राइड राइस जाहोदों नुडल्स जाहोदों अनेक बायदि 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 जादों आरोखि बे आंनिफ्राय ओमफ्रायो सिमां ना मोगथां जाखोरासो सानलायलायबाय आंबो सिमांखौ माबानानै एकदमबारे सिमाङाबो जा दुगा दुगा नुखायो एकदमबारे माबाया मिथिया एकदमबारे लंपेन्टआ आथिंजों गोलाव मोनसे ओमफ्राय आथिं मोनसेयाव गुसुंथार लंपेन्ट गाननायाबो सिमांसो रायजोफोर बे सैथ' सिमां नुदों आङो एकदमबारे माबानिफ्राय मा होनोमोनलाय नैबे मा दखान मोनथाय बावलायलांबाय आं गोबावसो नालाय क'क्राझाराव थाङिया 8 बोसोर जाबाय आङो बड'लेण्डआव थाङियानो 8 बोसोर जाबाय आङो रायजोफोर ओंखायनो ओरै बड'लेण्ड जायगाखौ मिथिलायलांला मारै मारै डेभेलप जानानै दं ना डेभेलप जायाखै आंथ' बिदिखौ जेबो बुंनो रोंला नालाय आं दा दिल्लीयावसो थायो रायजोफोर दिल्लीयाव माबायाव सुकेदार मावो आं मोनसे स्कुलाव दा आंथ' मिथिला नालाय मारै जादों मारै मादों आंथ' बिदिखौ जेबो मिथिला जायगाफोरखौ नेमखौ दा बिदिनोसै आरोखि नैबे माबानिफ्राय गारि बास स्टेन्डनिफ्राय आंनाव रिक्सा भारा गाखोदों आरोखि माबाया मिथि एक्ट्रिसआ ओमफ्रायो गाखोनानै एकदमबारे गौरांसिम लांदां बेखौ साइकेल बे रिक्सा सालायनानै सिमाङाबो जा दुगा नुयोना एकदमबारे आंनिफ्राय बिराद जाबाय आरोखि बे मिथिया एकदमबारे बिराद जासोदों आरोखि आंनिफ्राय सिमांसो रायजोफोर गाज्रि मोननो नाङा आं बखियाखैबो मिथिखौ थारमाने आं सिमां नुनायखौसो आं खिथादों गाज्रि मोननानै लाब गैया बाव आं सिमांखौ शेयार खालामबाय रायजोफोर आंनि सिमां खिथानायखौ गाज्रि मोननो नाङा थारमाने दिनै मोनायाव सिमां नुदों आरोखि थारमाने आङो मिथिखौ रिक्साजों बेरायहोनाय सिमां नुदों आङो रिक्सा एकदमबारे रिक्सा साइकेला बे दाथ' बे रिक्साया गैला नालाय बे रिक्साजों बेरायहोनाय सिमां नुदों आं मिथिखौ ओमफ्राय नोगोर मेथाइ जानो बिदों आरोखि बे आंनाव ओमफ्राय जाहोदां ओमफ्राय सिरि मोनबाय आङो दसे हाब सिमां ना मोगथांलै सानबायलांबाय आङो ओमफ्राय माथो सिमांसोलाय नंफिनबाय आङो सिमां नुयो रायजोफोर एखमबा एखमबा देन्जार सिमां नुयो एकदमबारे दाख्लैबो माबाखौ मा होनोमोनलाय खोमा मा होनदोंलै नै एकदमबारे खोमाया मा होनो एरिया गोबाव जाबायना खोमा एरिया ओमफ्राय दाख्लैबो फांफुलि एक्ट्रिसखौ एकदमबारे बिरनानै बारनानै जोनायसो सिमां नुदों आङो फांफुलि एक्ट्रिसखौ सिमांसो आरोखि एकदमबारे बिरबायनो आरोखि आङो एकदमबारे बिरनानै सिउ जोगासिनो नोगोद गोजान बिरलांबाय जाहैदों फांफुलिया दाख्लै सिमां नुनायाव देन्जार नुयो आरो अखानायै आरो सानसे थानानै आरो फांफुलिखौ माबा ओरै माबा जायगा शिलंआव बेरायनो लांनाय सिमां नुलायबाय आङो समायना रमायना जायगायाव सिमाङाबो देन्जार नुयो रायजोफोर आरो दाख्लै सानबासो जाबायलै एकदमबारे जों गामियाव थांनानै एकदमबारे आयौ देन्जार जानांगौ जाबायलै बेदरखौनो सिमांसो रायजोफोर गाज्रि मोननानै लाब गैया बड'लेण्ड जै जाथों थांगासिनो दङ एक्टरा बड'लेण्डआव एप्रिलनि
फैगौ एप्रिलनि 7 थारिखआव जाय बेदर जानो गोसो माबायाव संकस दैयाव लोगो हमनो हागोन आंखौ रायजोफोर बिसिबां जानो आं जाहोजोबगोन रायजो राजाफोर फैनो हागोन दा देलायाखैला आं नै सिखारनाया बावाखैना दासो सिखारदां मोखांबो सुवाखै आङो एसे ओरैल' दास्लाबायदों ओंखायनो साइज नुवाखै दस्रा जायगायाव साइज नुयोब्रा देलायबा एक्टर बायदि नुलायखायो आंखौबो दा देलायथ'वाखै नै सेभिंबो खालामाखैना नै सेभिं खालामबावनांगौसो डेन्जार एक्टर बायदि नुयो आंखौबो एसे साइज दं माथो साइज नङा साइज गैयि नङाना आंबो बांद्राय साइज दङब्रा एकदमबारे फांफुलि एक्ट्रेस मोननानै फसायोरा आंखौ आंथ' बिसोर फसायबाबो आंथ' लाया नालाय ओरैनोसो होनदां आंथ' लाया सोरबा 1 लाख 2 लाख होबाबो आंथ' लाया नालाय बिसोरखौ फांफुलिमोनखौ मिथिमोनखौ सोरबा 3 लाख 4 लाख होबाबो आंथ' लाया नालाय साइज दङ आंबो एसे दे होमबालाय बे माबानि आफ्टारनुननि मा होनलाय सानदेनि हामलायनायखौ जासि हरबाय नोंसिनि आरोबाव आंबो बारा बर' रायज्लायनो रोंला रायजोफोर एसे थथ' थाथा जाबाय आंना बर'आ खिन्थु हिन्दी इंलिशआ सियर जायो आरोखि बर'आ एसे थाबथानो नागिरबाय 8 बोसोरसैना माबा मा होनोमोनलाय बर' रायज्लायनो मोनिया ओंखायनो माबायाव मबाइलाव बर' रायज्लायनांगौ जादों रोंनायनि बे मा होनोमोनलाय सासे माबाया लोगो आइडियाफोरनो आरोखि नोंथ' बर'बो रायज्लायनो मोना बे मबाइलफ्रावनो इउटुबाव बर' रायज्लाय जाबाबो जायाबाबो बिदि होननायखाय आङो मबाइलाव इउटुब खुलिनाय जादों आरोखि साबसक्राइबार गैया होमबाबो आं जेबो साना बिदिखौ थारमाने आं बर' रायज्लायनोसो आङो माबा ट्राइ खालामगासिनो आरोखि सोलोंगासिनो बारा जाला नालाय 8 बोसोर जाबाय रायजोफोर बर' फंसेबो रायज्लायनाय गैया 8 बोसोरसिम रावजोंबो आंजों थाग्राया रावबो बर' गैया रायजोफोर गासिबो ओरै माबानिनो सोरबा हारियानानिनो सोरबा पन्डिचेरिनो सोरबा थाइलेण्डनिनो सोरबा रासियानि गोजासो आं दा नै मोनसे रुम बे जोंनि माबा बे रुम आरोखि जोंनि ओंखाम संग्रा रुम ओमफ्राय ओंखाम संग्रा बाव जिरायनानै थाफैयो जोङो ओमफ्राय न'आ बै माबा स्कुल सिङाव केबिन सिङावसो जोंना बे खालि ओंखाम संग्राल' ओंखामखौ बेरै सिङाव संनो मोना